खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खनसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 भाद्र 1433 मायथाइ एबा 10 सेप्तेम्बर 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। आयनि गोदान फुंखा सोरजिगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि आंगोफोरनिफ्राय अननाय आरो मदद मोनगोन। धोन बांनायनि खाबु थागोन। वृषभ राशि। आथिखालाव साख्रि फालांगियाव आबहावाया साबजाथाव जागोन। दिनैनि साना गोदान सम्पथि बायनायनि थाखायबो मोजां जागोन। माखासे थागिबिफोरा लोगोफोरजों थाबायनो थांनो हागौ। दावबायनाया जाथावना जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना गोदान फिटनेस हाबाफारिफोराव बाहागो लानो थाखाय मोनसे मोजां सान जागोन। जिउ राहायारि जिउआव जौगानाय गाहाय जागोन। हारसिं सुबुंफोरनि मोजां मोनलायनाय जिउआव गोदान गोसो गुदुं बुब्लिफोर फैगोन। कर्क राशि। गासैबो खामानिखौ जेबो हेंथा गैयाजासे फोजोबनाय जागोन। नखरारि जिउआव फिसा-फिसौ जेंनाफोर जानो हागौ। न'नि बिबानफोरा बांनो हागौ। मोजां मोनलायनाय जिउआ मोजां जागोन। सिंह राशि। नोंथाङा जिउ राहायारि जिउआव बैसोगोरा आरो लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव मोनसे गोदान जाफुंसारनाय मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव खुसिनि आबहावा थागोन। कन्या राशि। दिनै साननो गोनां रां थिसननाया इयुननि थाखाय मोजां जागोन। जिउ राहायारि जिउआव पजिटिभिटिनि आबहावा थागोन। दावगानायनि थाखाय गोबां सनानि खाबुफोर थागोन। पार्टनारजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। तुला राशि। दिनै नोंथाङा जिउ राहानि दावगानायनि थाखाय गोबां सनानि खाबुफोर मोनगोन। साख्रि आरो फालांगियाव आबहावाया साबजाथाव जागोन। नोंथांनि गावारि जिउआव गोजोन आरो खुसि थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि अननाय आरो मदद मोनगोन। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि खरसाखौ सामलायनाय जागोन। नोंथांनि गावारि जिउआव गोजोननाय फैगोन। दावबायनाया जाथावना जागोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिया जाफुंसारगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआ जोबोद मोजां मोनगोन। धनु राशि। जिउ राहायारि जिउआव गोदान खामानि जागायनो थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। रांखान्थियारि आयदायाव नोंथाङा खाफालगोनां जागोन। सोलोंथायारि हाबायाव नोंथाङा मोजां फिथाय मोनगोन। नखराव खुसिनि आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मकर राशि। दिनै मकर राशिनि सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जागोन। जिउ राहायारि जिउआव दावगानायनि गोबां खाबुफोर थागोन। जुदि नोंथाङा दावबायनायनि सानथांखि लादोंब्ला दिनैनि साना मोनसे गाहाम सान जागोन। नोंथाङा मोजां मोनलायनाय जिउनि गोजोनथाव बुब्लिफोरखौ रंजानो हागोन। कुम्भ राशि। आय बांनायनि खाबु थागोन। दिनै नोंथाङा लोगोफोरजों दावबायनायनि बिथांखि लानो हायो। दिनैनि साना गोदान सम्पथि बायनो एबा न' लुनायनि थाखाय मोजां जागोन। बेजों लोगोसे दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों गुन गोनां सम हगारनो हागोन। मीन राशि। दिनै मीन राशिनि जिउआव गोदान सोलायनाय लाबोगोन। नोंथांनि गावारि जिउआव मोनसे खुसिनि आबहावा थागोन। गोदान सम्पथि बायनायनि खाबु थागोन।